চ্যালেঞ্জ দিছো ইউপিপিএল এর কোন লিডার আছে চ্যালেঞ্জ দিছো যদি সালাকাটিত এবাৰ টিকেটিং মোৰ নহয় ইউপিপিএল ক মই চ্যালেঞ্জ দিছো তেওঁলোকে কেনেকে চৰকাৰ আনে মই দেখাম চাম মই কিমান দম আছে কোন লিডাৰৰ কিমান দম আছে মুটকে বেছি যদি ক্লিবাৰ আছে সব অসমৰ মিডিয়াক কিনিম মই মোৰ ব্যাকগ্রাউন্ডক চিনি পোৱা নাই তো लोगोफोर नोंथांमोना अडिअखौ खोनाबाय आरो लोगोसे आं बे बाथ्राखौ बुंनो सानो नोंथांमोननि सिगाङाव बे सुबुङा इउपिपिएलखौ गोबां बै समावहाय दसे सम सापर्ट खालामदोंमोन आरो लोगोसे बिथाङा इउपिपिएल हान्जानि जानानै इउपिपिएलनि सिडब्लिउसिनि मेम्बार जानानै आरो लोगोसे बिथाङा बिटिएडिनि फर्मार चिफ मिस्टार हाग्रामा महिलारिखौ एक्सप'ज खालामदों बिपिएफनि प्रेसिडेन्ट मिस्टार हाग्रामा महिलारिखौ बिनि माखासे सम्पति आरो बिथांनि माखासे बेकग्राउन्डनि सायावहाय गोबां एक्सप'ज खालामबाय इउपिपिएल हान्जाजों थानानै बाट बिथाङा साडेनलि मानि थाखाय पार्टिनिफ्राय हुरुनजानाय बिनि माखासे गोबां साननो गोनां बाथ्रा दंमोन आं दाख्लैबावै मैयासो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन इन्टारभिउनि बेनो जाबाय जोंहा मिस्टार राजु नार्जारि सारजों मोगा-मोगि लानाय बिथाङा गोबां माखासे बाथ्रा बुंबाय लोगोसे नैबे अडिअखौ खोनानानै जों माखासे बिराद प्रुफ मोनबाय जे बिथाङा सालाकाटि कन्स्टिट्युएन्सिनि सिटखौ मोनिनि थाखाय माखासे इउपिपिएल हान्जाखौ एक्सप'ज खालामनो नागिरदों आरो माखासे इउपिपिएलनि लिडारफोरखौ नाम थांखि जेरै हमना ला मिस्टार प्रमद बर' सार बिथांखौ नाम थांखि बुंनाय जे माखासे ओरैबायदि गाज्रि रां जादों माखासे उननिफ्रायबो रां लाबोदों आरो ओरैबायदि थगायदों मादों नङा होमबा आरो लोगोसे बिटिआर एकर्डनि सायावहाय कुइसन मार्क होदों दा बेफोरबायदि बोरै हरखाबै खालामदों बियो बेखौ आङो सानदोंमोन आरो मानि थाखाय मा जादों बा दिनैनि बे अडिअखौ खोनानानै आं नुनो मोनबाय आरो मोनथिनो मोनबाय जे बिथाङा गादि लुबैसुला बिथाङा गुबुनखौ बुङो बिथाङा गावबो बिथाङा सासे गादि लुबैसुला आं मानि थाखाय बुंखो होननांगौबा नैबे अडिअ रेकर्डनि थाखायसो बुंनो गोनां जादों लोगोफोर मानो होनब्ला बेवहाय रोखायै बुंनाय दं दि बिथाङा माने जुदि सालाकाटि कन्स्टिट्युएन्सिनि सिटखौ जुदि मोनाब्ला सोर इउपिपिएलनि लिडार बेलाय सोर इउपिपिएलनि लिडार बेलाय स' गासैबो माने आसामनि निउज चेनेलफोरखौ आं बायजोबगोन बिथांमोनखौ फेजेननो थाखाय बेफोर बायदिसिना बुंनाय बायदि राव बाथ्रा बाहायदों बिथाङा आरो लोगोसे इउपिपिएलनि जाय एमसिएलए केन्डिडेटमोन सालाकाटि कन्स्टिट्युएन्सिनिया 12 नं सालाकाटि कन्स्टिट्युएन्सिनिया बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बे रुंसारि जानायनि थाखाय बिथाङा बे सिटखौ लुबैदोंमोनदां उनावहाय इउपिपिएल पार्टिनि माखासे सोद्रोमाफ्रा बेनो बे सिटखौ होआसैदां मानो होनोब्ला बिथाङा लाइक जाथ'वाखै बायदि मोनदां जायनि जाहोनाव बेनो होआसै मानो होनोब्ला माखासे बिथांमोननि पार्टिनि सिंनि माखासे बाथ्रा दं जायफोरखौ जों माने मोनथिनो मोनाखै दायो नङा होमबा स' सासे लिडार जानोब्ला माखासे रेसपेक्ट गुबुनखौ होनो सोलोंग्रोनांगोन रेसपन्सिबिलिटिया मा बेखौ बुजिनांगोन आरो पार्टिनि रुल एन्ड रेगुलेसनखौ गनायनानै लानो बा सोलोंनो रोंनांगोन जाय नैबे 22 बोसोर बैसोनि मिस्टार प्रिथिबराज नारायण मेसा बिथाङा गोबां लाक्जारि लाइफ देखायो आरो जायनि जाहोनाव बिथाङा जानाय लोंख्रुबनाय बायदिसिना गोबां फेसबुकफ्रावबो पस्ट खालामो जाय बेफोर खामानि मावनाया लिडारखौ सुट खालामा बा समाया बे बाथ्राखौ बुंनाय जादों मिस्टार राजु नार्जारिया स' बिथाङा माने रेसपेक्ट खालामनाय आरो बिहेभ खालामनायफोरखौ सोलोंग्रोनांगोन आरो माखासे बिथांनि फिउचारखौ फकास खालामनांगोन बियो दायो येस बिथाङा सासे गोबां मोजां टेलेन्ट बे बाथ्राखौ बुंदों मिस्टार राजु नार्जारि सारा जों थांनाय दिनावसो जों बिथांजों इन्टारभिउ लादोंमोन लोगोसे दा बेवहाय जोङो बेखौनो आं बुंबावनो सानो कि बेनो आं बे अडिअखौ खोनासंनानै गोमोनाय मोनदों गासैबो आसामनि निउज चेनेलखौ बायनायनि खोथा बेखौ जुदि बायनो नागिरदोंब्ला होमबा बेफोरनि राङा बहानिफ्राय ओंखारखो आरो सोर होखो बिथांनो रांखौ बे मोनसे गोबां गिदिर कुइसन स' गाइस आं बे बाथ्राखौनो बुंनानै नोंथांमोनसिम बिदाय लाथ'नाय सानबाय